दखरा एबसु आरो स्पर्ट्स एसोसिएशना जथायै थामजिथि बड'लेण्ड मार्टियार फुटबल टुर्नामेन्ट दिनै फाइनाल गेम एबा जोबथा गेम अलरेडि खेलाया जागायनानै हाफ टाइम जाबाय मोननै दोलोनि कम्पिटिशना सोलिगासिनो दङ 30 बोसोर खाग्राबारि दखरा एबसुनि जि फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय मुंख्लंफोरनि मुङै बे मोनसे जारिमिनारि मोनसे जार्नि आरो 30 बोसोरा गावनो मोनसे जारिमिन बेयाव सा 12 बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं बिथांमोननि आत्मबलिदान बिथांमोननि सेक्रिफाइसनि जि मोनसे बिहोमा बेखौ जुगामि आरो गोजोर खालामनायनि थांखिजों दखरा एबसु आरो स्पर्ट्स एसोसिएशना खुंबाय थादों बे खुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मुंख्लंफोरनि फारसे बा सोमावसारग्रा जोंनि जायफोर ग्रेट हिर'सफोर दंमोन बिथांमोननि फारसे जोंनि जि मोनसे मान मर्यादा बा जोंनि जि मोनसे बिथांमोननि फारसे जि सन्मान बेखौ अराय जोङो समाजाव होलांनांगोन आरो होलांनायानो जोंनि थांखि बेखायनो खाग्राबारिया खोब मोनसे गामिजों बुंफबनाय मोनसे ओनसोल समायना रमायना बेयाव गामियारि आबाद ओनसोल थेवबो बेयाव फुटबल टुर्नामेन्ट आरो अन्थाइ गोरानि मुङाव जि भलिबल टुर्नामेन्ट आरो बेखायनो आं सानो जे खाग्राबारिनि जिखिनि हाबा मावलांनांगौ दङ दखरा एबसुआ बेखौ मजबुतै राफोदै मावलांनांगोन आरो सारा आसामाव नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाल' मोनसे आफाद जे मोनफ्रोमबो दखरा मोनफ्रोमबो जिल्ला आरो मिरु आफादसिम जोङो फुटबलखौ नैबे फुटबलनि सिजन हिसाबै जेरावबो खुंबोदों आसामाव बेबायदि मोनसेल' आफाद नागिरना मोननाय नङा जे आफादानोखि आं इउनिट जिल्ला आरो मिरु लेभेलसिम माने दान मोनसे दान मोननै गोलाव समहालागै फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुङो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्पर्ट्सनि फारसे फुटबलनि फारसे मोनसे ग्रेट इनिसिएटिभ आरो ग्रेट कन्ट्रिबिउसन बेयो रावजोंबो रुजुजाया आरो बे जोंनि मोनसे जाफुंसारनाय आरो देरहासारनाय होननानै आं बुंनो सानो आरो लोगोसे जोंनि सोलोंथाइनि जेंना जेंसि सुस्रांनायनि सायाव आरो बिनि बागै आङो मैयाबो बुंबाय दा उननि समाव